सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ फगवाननाय महर लानसिनाबा दामगै इनिफ्राय ब्लगसखौ फुरा जोबोद सिनाय होलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो थानायमानि थानानै एकदमबारे नै दासो बेलासियावसो नोंथांमोनखौ आं इन्ट्र' मारि फैबाय आरोना फैदो सोनाफोर नायलांबाय होयो बिदिब्ला आं दिनै ब्लगसआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो माने बिमा फिसा सानजों ओंखारदों आरोना सानसे माने लुखुर लाखार मिस्ट्रिफोर माबा माबि खामानि मावनाय सैला सैलि सिबस्रांखांनानै दासो स्र' जानानै ओंखारबाय आरोना फैदो फै ओमफ्रायहाय बिब'नि आसान मोननानैहाय बिब'आ गोजाम गोदान गासिबो ज' दोनजोबदों आयौ आयसा नोंसो फैलायलायबाय जोंसो नोंसिनि बेरायहैनो नागिरदोंमोन आरो नोंसो फैदों फैदो फैदो नायनां आखाइ नायनो हरलाय आखाइ हरलाय नै मालाय बिब'नि आसानखौ एकदम सोनानै लाजोब्बाय आरोना माखासे फुराना गोजाम दंबावोमोन बेखौ दोनहैफिन नङाबा आं थाङा होननानै दोनहैफिनबाय आङो फैदो फै फैदो लामायाव बेरायनो फै आयसा अबेबा थांदोंमोन नोंसोरो अबेबा थांदोंमोन जेनि मोननाव सोर आगै जेनि मोन आगै दं फैदो आयसा देरथारबाय मालाय आयसाया बिमानैनि भिडिअ नायग्रासो मा सनालाय फैदो फै एसे बेरायनो आङो मैया दसे फैदोंमोन नालाय गावसोर अखा हां हां जानानै हुलुस थुलुस खारलांफिनदों आरोना बिसोरो दा जोंबो बिमा फिसा एसे ओंखारदों डाइरेक्ट सिदा सिदि सोरांनानैसो आरोना सुनाफोर नै खोरखि खेवनानै माने बिमाना मालाय बिबार गुफुर गुफुरा दा आरोना मा बिबार होनो पार्बति फुल ना मा होनो आं बे फुलनि नामखौ दाबो मोजाङै मिन्थिया आरोना जि महारानिखासो नै ओमफ्राय गुसु बार फैदों नालाय एसे बाराव मजा लादांनाय बे फुलाबो गोदो जों उन्दैहांआवनो गायनायमोन आरोना जौयै जौयै जौनानै गुदियावथ' दालाय मालाय गैला बिलाइआ ओमफ्राय गोजौआवल' थांजोब्बाय आरोना ओइ फै दा आरो बेखौसो गोजोन मोनलायनाय आबै बुरै मोनफैलायनानै गायफैलायनायमोन जोङो फंबाय आंजों थुबथा फैलायनायमोन थारमाने सुनाफोर ओरैबायदि लासिं सिं खामानि मावनानै फैबाय आङो मैया भिडिअखौनो अन खालामनो लाजिलायनाय आरोना माबाखौ केमेराखौनो बेरायनो थांनाया ओमफ्राय बे बिबोनांमोन दङ फंबायनि हिनजावफोर गावसिनाव बेरायनो थागथिग लेंलांबाय ओमफ्राय फिसाजोजों नानिजों बिराद गेलेबाय माने बिसिनि नानिजों बे आं देखायनाय नानि आइसाया बेजों जा गेलेबायबो गेलेबाय फैयाबो फैया बेबो हगारा बेबो फैया साहा लोंनानै आंबो बिदिनो रायलाय रायलाय एसे बेलासिलाय मोनालायबाय आरोना मोनासिलायबाय खोमसिलायबाय ओमफ्राय फैफिननो लागा आरो आं मालाबानो ओंखामबो जालांनो होननानै हुलुस थुलुस दाउ बयलार ना लायबायना जाया जाया होनबाबो माने जानायनि टारगेट गैखाथारामोन आरोना सुनाफोर मा खालामनो ओमफ्राय मालाबानो लायबाय हुलुस थुलुस संबाय मालाय बिजावजालि सानै आहाबो जा जिरायनानै खावबावबाय जिरायनानै मोनजाहैबाय जानानै फैबायहाय दुमब्रांब्रां लासिं सिंनो एकदम टारगेट गैयाबाबो एकदम बेरायनो थांनाया ओंखाम जागुबोलायनाय आरोना जा अननायखा गावसोरबो बिसोर आइजों बेरायफैखायो आरो सम सम बिदिनो ओमफ्राय आं बिदि थांफेरनाय जायाखैमोन आगोलाव बे नानिनि बार्थडे थागथिग मोनफैनायाव थांदोंमोन ओमफ्राय नै दिनै मैया बेरायनो थांनाया बिदि जागोबलायबाय आरोना आङो जि खाराब आरो लोगोसेनो हुलुस थुलुस गावसिनि बिमानैनावहाय मालाय माइब्रा रोसि दंमोन नालाय बेखौबो लायबावबाय हुलुस थुलुस बेखौबो एसे लानानै एकदम बोरैबा आरोना अबस्थाया सुबाय थुदो आबैया जुखाम बानायगासिनो दङ जों आंनि आबै बुरैया माने जुखाम होफैदोंनो मैया जोंहाथ' गैयामोन हुलुस थुलुस बेलासियाव ओरैनो नामायलांदों दा आइया रुगासिनो दङ थ' फिसालानिखौ बारा रायजाया ओमफ्राय फिसालायाबो फन हरगासिनो दङ मानो दाबो फैया होननानै ओमफ्राय आरो बिमाया लांफैबावबायसो आरोना फिसालाखौबो दाना हुलुस थुलुस जानानै स्राया जासे जानानै आरो दोनबोबावबायसो जा अननायखा खाथियावनो खाथियालाय ओमफ्राय बिदि जाबोलायनांगौनि लागा गैयामोन हुलुस थुलुस कुकार गोदान मोननायाव दालि संनाय जानानै फैबावबायसो आङो लासिं सिं खामानि मावनानै फैयोहाय सथि बेरायनो लिंहरबावगोनसै आंखौ बेरायनो फैबा फैनानै एकदम मोनजायाबा थाङा होननाय बायदिसो जासिगोन ओमफ्राय आङो ब्लग आथिं मिलायलायनोसै ओंखाम सुबाय ओमफ्राय ब्लगबो आं लानाय जायासै आरोना मोनानिबो समाय जाहैबाय ओमफ्राय ओंखारनो बायनिबो थायो ओमफ्राय लाजिस्रोयोमोन नालाय फाफिफ्रा ओंखायनो आङो भिडिअ लायासै आरोना नोंथांमोननो खुगाजों खुगा फोरमायबायल' आं जा अननायखाहाय आंनाबा बिमानि जुखाम रुनायजों साहा लोंसै सुनाफोर थुस गुदुं गादां होनबाय थाबाय डास्टबिनाव हाबनानै आंहा बाबुखौ साना रायनानै ओरैनो नाहरलायबाय आंबोथ' बाबुखौ साना रायनो नाहरदोंमोन रेडि
सियारा बनांगौ आं लानोसै हाथाय गैयैफोरनिसोलै फेग्लिग्लिलाय नोंसिना गोरा ना अबा अबा गोरा हाथाय गोरानासो फेग्लिसिना थाबाय आं मोखिरा जोंना मोननै मोनो अखागासिनो दं आमथि एसे गुरैखाय मोजां मोनो बियो दा गाज्रि बुस्थु नङा ना मोजां खेबा ओमफ्राय आरो नैबेहायबो थिं दोथाब होबावबाय आरो ना माने ओरै ओंखाम संग्रा बैयाव फिउ बारनो आरो अखा हाबा ओरै थांनानै ओरै फिउ गाखोनांसिगौ जाहैबाय रायजोफ्रा दोथाब होदेरबाय आरो बेहाय ओमफ्राय मा होनो देखायबाय नालाय देखायबाय सुनाबो फायखाना बाथरुम लुनायाबो भिडिअ हाबबाय नालाय आरो दोथाब देरनायाबो हाबबाय आरो है मालाय बेसेबांबा गुवार खामसालि लायबावसो दुगैखांनानै बाहायनो रेस्ट लानांगौ जाहैदों आरो मानसिफ्रा 9 फुटि ना मा बेसेबांबा बावसो जाहैदों खामसालियाबो ओमफ्राय एबारना ओरै बिमाया गावनि हाबाफारि फारसेनिखौ मावखांनानै एबारना आलु लथ' लथ' फिसा फिसाखौ एसे भाजा जानानै हालायबाय आंबो थोब थोब न' सिबस्रांखांबायमोन ओमफ्राय मिस्ट्रिफ्राबो थांथां थुंथां देनायखाय एकदम थिं दां दां देगासिनो दंना ओंखायनो नोंथांमोननि खाथियाव भइससो होनाय जाबाय आरोना आङो नै जाबायानो माने रेडि फ्रिट ओमफ्राय नै मालाय खोरखि लागायबाय दिनै एकदम लालु आरोना थिङाबो लालुखौसो मोननांगौना बेहा गोथांबोथ' थायोमोन एकदम नुसारलायनाय ओइनिफ्रायनो नुसारहरखायो मालाय सर'निफ्रायनो लालु होननानै लागायगासिनो दङ दासो खम गरम जागोननो बे थिंनि होथेलायनाय ओरैनो सान्दुङाबा संनांगौआ दंसै आरो मा थिंफ्रा ओरैनो दुंबाय दुंखावथारो दे माने आदारखौ आंनो बहायबाय आरोना ओरै दालि ओमफ्राय बे आलु भाजा सिम्पोलसा बे ओंखामा मोनखाबाय माने फंबाय मुसाहारिया जोंना ओंखामाव आलु बाथोन होफानायखौ जालांबाय आरो थाइबें खाजिजों थांबाय बेहा ओमफ्राय एफाजोंनो माथो आलदा जुदा संबावनो ओंखायनो ओंखामा खनसेनो मोनखाबाय जोंबो थाबथाब थिथां जानोसै जोंहाबो थाइबें खाजि दङ दाख्लै आबैमोननिफ्राय लाबोखानाय आङो मोनबायानो दालियाबो संखाबाय मालाय आइया बेनो सिम्पोल आरो आदारा माने नंनायनि नङैनि आं फां बुस्थु जालागासिनो दङ दाउ अमा दाउ बयलार मा जागोन मानसिनि उदैफ्रा आयु सोबानो हाबो आरो जानो होनबा दिनैबो रोगागौमोन आरो ना फांकासनि नाम रायखांदोंमोन ना फाङास ना फांकास ओमफ्राय नांथ'ला सिम्पोल जानोसै होननानै सानसुनि आदारा बिदिनो जाहैबाय आरो ना बेखौनो एवनानै फोमोननानै लागोनसै आइ मिस्ट्रिफ्रा थ'थ' थाथा खामानि मावगासिनो साहाबो फुदुंनांगौ फालायाबो आंनिसो आरोना आइया माने गलि फारसे थांबाय आरोना मोनबाय मोननायालाय रग' रग' आंनो आलु भाजायानो साहाबो फुदुंनानै हैबाय आंहाबो आधा काप लाबाय आरोना गोमो फुदुंना हैनानै थानो हायाखिसै आं लोङा सानदोंमोन लोंसै सुरुबसै ओमफ्राय नैबेहायबो जोंहा मोनसे कमेडि बावसोब्रा माने खामसालियाथ' जा गुवार जाबाय नालाय ओमफ्राय फंबायखौ बुंबाय आं मानो एफा गुवार खामसालि होलायनांगौ होनदा फायखानाफोरथ' बिदि खामसालिखौनो होनाय नुवा माथो एफा गुवार बिदि होनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय मालाय गादु गादानो बिसिबांबा ओलांब्रा नैबे एबारना वासिं मेसिनफोर दोननो हासिगोन जालायबाय आरोना माने खामसालि मोजां होजोबनानै वाल होनानै वासिं मेसिन दोननायनिसो सिमांबावसो ओमफ्राय जोंहा बे बेलायाव मिस्ट्रि जाजोंहाय दे देनां जोथोबाव नुनाय वासिं मेसिनखौ दोनबानो जाबाय होनलायनाय आरोना ओमफ्राय माने आं साहा पानि लोंखांनाय खाबारिखौ सुदों एसेयावनो एसे आयनाबो नायबाय दुगैयाखै लोबाखै नालाय सोमखेखे मैब्रुं ब्रुंनो आयै इसोर नोंगौसो सानलायलाङो होननायफोरखौ बिदि दङ सुनाफोर हाथारलां आमाया खि दानो फैयो नामा दानो मेथाइ बिहरना बोरै जानांगौ जाखो बिबैनि मबाइलजों बिबैनाव फन हरनांगौ ना मिथिया न' गावबाव रायलायथां दा होसोजागोनसो आमायजों न' मा होननानै बिहर न' समयसासो न' मोजां रायलायखा न'आव होसोजागोन आमायजों जारलासो थारमाने आंना टारगेटआ मा सुनाफोर आङो फैनानै बै फैग्रा दि एखमबा एसे बिमाजों गुग्रागा मावफैनांगौ बेनिफ्राय गबानो जायोहाय आंना जेबो टारगेट गैया जोंना जों माने हासि मोजां खालामो आरोना बेबायदि
बिब' फंबाय आरो Sulit बिमा dong bau nama. गैलालो जानाय लोंनायलो दानिसो मिस्थिफोरजों साहा लोंफादों आरो ओंखाम जानोसै थ' ओंखाम जामारनांसिगौ जोंनाबो 11:30 जाबाय मालाबानो समायाबो दावदै दैब्रैसो एग्लिनानै ओंखाम जानोसै दा आमायना बिहरनायालाय नोङो लाबोसिगोन ना आमाया हाय हय साननानै गाज्रिमोन नङा दे आयौ लफियाथार होननानै आरो खिजानो जानो गोनां बिबोनाङाबो नायफ्लांदों माथो सेस आरो आयौ माथो लफियाथार बिब' होननानै नङा आरोना सुनाफोर ओरैनो मोजां बुस्थि मेथाइ नेरबाय थानाय समाव थाग थि बिब'आबो सौफैबाय मालाय स्कुल गनानै साइकेलजों फैलायबावदोंसो हारसिङै मैया नों आब' उनाव ओंखाम जानायखौ बावबाय नोङो हो बावाखै जादों नामा जारलाहाय बेखौ रायखांखागासिनो दंमोन ग्रोब जाबाय दे एसे गेलेदो हुलुस थुलुस दसेनो अखाया नै सिग्लाबजोब्बाय बै सासे लंहेद थांफानो ओंखारबावदों बिब'आ थांनो ओंखारबाय आरो जेने थेने दालि दावदै एग्लिनाय आलु फाजाजोंनो एसे ओंखाम जाबाय जाना फैखादोंमोननो मालाय नानि फैदो सना फैदो माव नै दा थांगोन फै ए दखानसिम नङाबा जानाय नंला थ' आनै थ' दखानसिम थाङो थ' जाला बियो दखानसिम थांगोन फैफिनगोन आब'नि थांफाया दे मा आब'आ दा फैफिनगोननो थ' दखानाव थ' समायसि आं थाङा दखानाव मेथाइ लानानै न'आव फैनोसै दे ए ओहो बावसोनो गैला आयो खारबावबाय नै थैबायहाय गेलेबायना आराम 1 घन्टासोनि बार दे मेथाइ लानानै फैनोसै दे ए आंखौ लुथिसिगोन इयो सेस बन्द'सो आयो बन्द'सोथ' ए बन्द' नङाबो हनै दखानाबो जारलासो थांबाय आलासि गथ'आ जोंबो फैबाय नै जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय नै बोरो बेलुनबो लिलि लालामबावबायसो जानाय पेकेटाव आरोना खुगायाव सोनाङा दे खुगायाव सोनाङा दे दसे नायब्ला दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना आङो जि बे हालोदखौ नोंथांमोनजों एसे फोरमायबाय आङो शेयार खालामबाय जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच अखा दोमैफिनबावबाय आरोना दुङै ओरैनो गैया गोजांनानै थोथोर बोरसो